खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 6 मे 2020 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिनो लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाखौ लोरबां मोनगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन अब्लाबो गोरोन्थि साननाय फैगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा फालांगियाव मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन वृष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव मान मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन देहाया मोजाङै थागोन मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा देहाया मोजाङै थागोन फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन फालांगियाव मोजां जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां देहाया मोजाङै थागोन रांखावरिनि आंखाल जानाय नङा फालांगियाव मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समाव मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन बयजोंबो अनसायजागोन आरो बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन सिंह राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन गोथों साननो हानाय नङा समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हाजोबनाय नङा नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया बारा मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन कन्या राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर बानाय मोनगोन खामानिखौ मावफुंनो हानाय नङा देहाया मोजां थानाय नङा सिगांनि जाथायफोरखौ गोसोखांफ्रांनानै समखौ आद्रि खालामफ्रांगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनोबो हागौ गोसोखौ हमथानाया गाहाम रांखावरिनि आंखाल जानाय नङा फालांगियाव मोजां होनजायो नखराव बिदा फंबायजों अनलायनाय फैगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोनि साननायफोरा देबर नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हाजोबनाय नङा आद्रा थागोन गोसोखौ गाज्रि मोनगोन नखराव एना एनि फैनो हागौ देहाया बारा मोजां थानाय नङा गोसोआव उल्था साननाय फैगोन गुबुनखौ बांद्राय दाफोथाय सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन रांखावरियाव जेंना नुजाथिनो हागौ अब्लाबो दिनैनि साना मोजाङै थांगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम खामानिखौ मावफुंनो थाखाय गुबुननि हेफाजाब एबा सुबुरुन लानांगोन आरो गुबुननि हेफाजाबबो मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन
धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ रमान्टिक मोनगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन लोगोफोरनि बोसोन मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरिनि आंखाल जानाय नङा फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो खाबु मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मावनो लानाय खामानिखौ जेने थेने मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन माखौबा साननानै गावनो गाव जोबोर दुखु मोनगोन देहाया मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम साननायफोरा देबोर नांगोन गोथों साननो रोंनाय नङा न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो खरसाया नाङा फाङा बांगोन अदेबानि फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन समाजाव मान मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो खाबु मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोखौ रमान्टिक मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन आरो गोसो दुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो जाहाथे सानफ्रामबो गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनो हायो एसेनोसै गोजोन्थों